खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 14 जुन खालारखालि सिमेन्सापुर सानजारि नोगोराव प्राइम 24 हेडलाइन्स खौरां बिजोंनि जर'खा जथुमाया जानानै थाङो। बे जथुमायाव प्राइम 24 हेडलाइन्सनि गिबि जोनोम सान फालिनायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि प्राइम 24 हेडलाइन्स खौरां बिजोङा फैगौ 1 आगस्ट खालि बोसोरसे आबुं जासिगोन। बे जागायजेननाय सानखौ गायसनथाय सान हिसाबै फालिनो थाखाय थि खालामनाय जादों। 14 जुननि बे जर'खा जथुमायाव जिल्लानि माखासे गागि दैदेनगिरि लोगोसे बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै माखासे सुबुरुन होफैयो। बे जथुमाखौ सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ गाहामैनो दैदेनलाङो। बे जथुमाखौ बेखेवनानै होयो प्राइम 24 हेडलाइन्सनि लोगो सामलायगिरि लोगोसे खौरां बुथुमगिरि सुक्रेश्वर बसुमतारीया आरो बेखौ बेखेवसारनानै होयो नोजोर बसुमतारीया। बे जथुमायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी नेहाथारि सुक्रेश्वर गयारी सोमश्री बर', जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सनेश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि सुशील बसुमतारी, धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बोसोनगिरि, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानी बसुमतारी, मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि मलेन्द्र नार्जारी, लाली समष्टिनि सोद्रोमा राथिराम बसुमतारी, बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रजत रामसियारि आरो ओनसोलनि फरायसालि आरो फरायसालिमानि फोरोंगिरि बिबुंगोरा लोगोसे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैयो। जोबथियाव मेलनि आफादगिरि ललित चन्द्र बर'आ बेबायदियै बुंथियो। सारा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि आफादखौ आफादगिरि हिसाबै दैदेनलांनो प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम मा फोरमायनो सानो? गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइन्स बिनि 1 बोसोर जा मोनसे बोसोरारि मोनसे खुंथाय खुंनो सानदों। दा बे खुंनो लानाय बे हाबाफारिखौ आंखौ आफादगिरि दैदेननो होनाय लेखा आङो दैदेननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे आङो जोंनि बे प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै फेमिलिखौनो आङो मोजां हामग्लायनायखौ जासिदों। दा बेवहाय बे जोंनि ओनसोलाव जे सानजारि नोगोराव जे बे प्राइम 24 हेडलाइन्स बे मोनसे इउटुब चेनेला जे जानानै जाफोर हाबा मावबाय दा खोब मोजां जादों। जोंनि माखासे बे जायगानि अनगायैबो गुबुन गुबुन ओनसोल रायजो बेफोरनि बाथ्राफोरखौ बेजोंनो फोरमायथिनो हादों। खोब मोजां जादों बियो। दा दिनैहाय बे प्राइम 24 हेडलाइन्सआ फैगोन आगस्ट दानाव मोनसे बोसोरारि फोरबो खुंनो नागिरदों। दा बे खुंनायाव गासै जोंनि जेसेबांखि बर'फोरनि अर्गानाइजेसन दङ, बर' साहित्य सभा, इउनाइटेड बड' अर्गानाइजेसन, आबोब, फोरोंगिरि आफाद आरो हारिमु आफाद आरो जेसेबांखि गागि सुबुंफोर दङ बिथांमोना फैना सुबुरुन होनाया खोब मोजां जादों, बाख्नायथाव आरो जोबोद बाख्नायनायखौ नुनानै मोजां मोनदों। आरो बेजों लोगोसे मोनसे हाबाफारिखौ लानायखौ खोब गोजोननाय मोनदों जे बे इउटुब चेनेलनि गेजेरजों जे बान्था होनायनि बेवहाय मोनसे बोसोरारि जा फोरबो खुंनो नागिरदों बेवहाय हाबाफारि लादों। दा बियो खोब मोजां जादों जे गागि सुबुंफोरनि मुं लानानै बा बिसोर गोसोखांनानै जे बेखौ बान्थाखौ होनो नागिरदों। आरो बेनिफ्राय जेसेबां इउटुब चेनेलनि रिपर्टारफोर दङ बिथांमोननि जा मावनाय हाबाफारि दा बेखौ लानानै सेलेक्सन खालामनो नागिरदों। खोब मोजां जादों आरो बिनि माबाखौ लानानैनो मोनसे साब कमिटि दादों आरो साब कमिटि दानानै बेखौ सेलेक्सन खालामनाया खोब मोजां जादों। रायजोफोरजों बाख्नाय जागोन आरो लोगोसेयैनो जेसेबांखि रेजुलेसन लादों जे बेयाव गासै 4खौ नुनो मोनदों। जे प्राइम 24 हेडलाइननि जा पस्टेल निउस चेनेल बेनि
गायसनजेन सानखौ लाखिनानै मोनसे फोरबो खुंनाय बे मोनसे हाबाफारि लादों आरो लोगोसे गायसन सान फालिनाय हाबाफारियाव सासे रोंगौथि गोनां जार्नालिस्टखौ लाबोनानै जाहाथे बेवहाय आलासि महरै लिंहरो बेखौ लादों आरो सानजारि नोगोरनि गागि सुबुंफोरनि मुङाव गुबुन गुबुन बिथिङाव थुलुंगा बान्था होनाय बेखौ रेजुलेसन लादों आरो बान्थानि मुं आरो बान्था मोनगिरिफोरखौ सायख'नो मोनसे आफाद दानाया बेखौ मोजां जादों आं आफादगिरि खुंनानै दोनो गासै रायजो राजाया आरो जेसेबांखि आफाद गागि आफादफोर दङ बिसोर फैनानै सुबुरुन होनायनि थाखाय आङो बाख्नायनाय जासिहरदों गोजोन्थों